खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ क'क्राझार कारिगावआव बिटिआर सोरखारजों लुफुंजानाय समायना गाहाय दरखंखौ मैया बेखेवबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ थांनाय सानखालि क'क्राझार नोगोराव थांग्रा कारिगाव नेशनेल हाइवे 31 नि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय गाहाय दरखंखौ मैया बेखेवनानै होबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझारखौ समायना नुथायजों महर होनो होनना खोथा होनाय बायदिनो मोनफानि उनाव मोनफा गनायजाथाव हाबा मावगासिनो थादों। बेबादिनो क'क्राझार कारिगावआव थांग्रा 31 नं राजा लामानि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय गेटखौ मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि आखाइजोंनो मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाया जालाङो। बे गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारियावनो प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, डक्टर नीलु चरगियारि, रनजित बसुमतारी, जिरन बसुमतारी, कातिराम बर', उइलसन हासदा आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरजों गोबां मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लायो। नैथि खौराङा दङ गोबां दुंहाव थासारिखौ नोजोर बोनानै 1 आगस्ट खालारनिफ्राय फरायसालिफोरनि थाखो फोरोंनाया सोलाय-सोल' जागोन। जेराव दासान्दि रायजोआव गोबां दुंहाव थासारिनि थाखाय सुबुंफोरा एबा आबादारिफोरा फोथाराव ओंखारनो हायि जेंनायाव गोग्लैदों। लोगोसे हान्थामेला खालामनायावबो उसुबिदा जादों। दुंहाव थासारिनि थाखायनो सोलोंथाइनि समफारिखौबो सोलायनाय जागोन। बे समाव गासै सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम फोसावदों। कामरुप मेट्र' जिल्लानि जिल्ला कमिशनारजों सावरायजानाय बायदिब्ला 1 आगस्टनिफ्राय एबा गाबोननिफ्राय फरायसालिफोरनि समफारियाखौ सोलायगोन। जेराव गासै फरायसालिफोरा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायनांगोन आरो 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै बन्द एबा गनायनि बेलायाव समखौ थाखो बादियै थि खालामनाय जागोन। गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 11:30 रिंगायाव गगोन आरो एमइ थाखोआव फरायनाय फरायसाफोरा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 12 रिंगायाव गगोन आरो ओइचएस थाखोआव फरायबाय थानाय गथ'फोरा बेबादिनो 1 रिंगायाव गगोन। बे गोदान नेमा सरकारि आरो सरकारि नङै गासै फरायसालियाव गरमनि फारिखौ नोजोर बोनानै एबा गरमनि थासारिखौ नोजोर बोनानै लानाय जादों। सोरखारा मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउ थामहिनबा बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन आफादा बर'नि गेजेराव गिबिसिनै भाइस चेन्सेलर जानो हानाय आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि गिबिसिन बिबान आजावनाय मानगोनां प्रफेसर गणेश चन्द्र औवारिखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरिफोरखौ लानानै बरायनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मैया मानगोनां भाइस चेन्सेलर गणेश चन्द्र औवारि बिथांजों फरायसाफोरनि जेंना सुस्रांनाय आरो मुलुगसोलोंसालिखौ जौगाखांहोनाय आरो सोलोंथाइनि गेजेरजों गोग्गो समाज दानायनि सायाव गोथौयै सावरायनायबो जालाङो। हिट एन्ड रान केसनि दायनिगिरि नन्दिनी काश्यपखौ साननैनि थाखाय पुलिस कास्टडियाव दैथायहरनाय जादों। गिबियाव मंगलबार खालाराव हमनानै दोननायनि उनाव बिथांजोखौ कामरुप जिल्ला गाहाय न्यायारि मेजिस्ट्रेट बिजिरसालियाव दिन्थिनाय जादोंमोन आरो उनाव साननैनि थाखाय पुलिस बेंथेयाव दैथायहरनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय जादोंदि पुलिसआ बिथांजोखौ सानबानि थाखाय जिम्मायाव लानो खावलायदों। आथिखालाव नन्दिनी काश्यपनि हेंथायै पानबाजार आइजो पुलिस थानायाव भारतारि साजा आयेननि धारा 105 नि सिङाव मोनसे गसर थिसननाय जादों, जायनि गेजेरजों बिथांजोखौ खानाय जादों। 25 जुलाइनि मोनायाव खोला काहिलिपारायाव गावनि गारिनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव नन्दिनीया उल्था फारसेनिफ्राय फैबाय थानाय स्कुटारखौ समिउल हक मुंनि सासे सेंग्राखौ सौख्रांदोंमोन आरो सौख्रांनानै जाथाय जायगानिफ्राय खारलांदोंमोन। उनाव जाथाय जायगानिफ्राय खारखोमालांनायनि उनाव नन्दिनी काश्यपनि मोनसे भिडिअ'आ गासै रायजोआवनो भाइरेल जादोंमोन आरो बे समाव गाज्रि जोखोम जानाय समिउल हकआ मंगलबारखालि गुवाहाटीनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव पुलिसआ गिबियाव नन्दिनीखौ सरायघाट दालांनि खाथियाव हमथायो आरो उनाव बै मोनायाव बिथांजोखौनो खादोंमोन आरो बेनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो थादों। आसामा असमियाफोरनि थाखायल' थागोन। आसामाव मियानि हाया जाथावना नङा। जुदि बे बिथिङाव सोरबा सिमा बारगोन अब्ला सोरखारा बिसोरनि बेरेखायै गोख्रों राहा लागोन। मैया हजायाव मोनसे जर'खा पार्टीनि हाबाफारियाव नुजाथिनायाव पीयूष हाजरिकाया मिया हानि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बिबुंथिखौ होदोंमोन। मियानि हानि बेरेखायै गोख्रों फिननाय होदोंमोन मन्थ्रिया।
जेराव बिथाङा बुंदों आसामाव मियानि हाखौ माब्लाबाबो गायसनजानाय जानाय नङा। आसामा असमिया आरो थागिबि सुबुंफोरनि थाखायल' थागोन जाय आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरखौ मदद होयो। कंग्रेसनि एमपि गौरव गगৈनि सायावबो मन्त्रि पीयूष हाजरिकाया मोनसे गोनांथार बिबुंथि होदोंमोन। बिथाङा बुंबावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खनले बुंबाय थादों दि एमपिआ पाकिस्तानजों सोमोन्दो दं, थामहिनबा गौरव गगैया पाकिस्तानजों सोमोन्दो दं। एमपिनि बिसिया पाकिस्ताननि बबेबा आफादनिफ्राय बेथन मोनो। गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन दि आरो आथिखालाव बयबो नुनो मोनो दि पाकिस्ताननि ससियेल मिडिया टिभिआव गौरव गगैखौ हिर' बुंनाय जायो। बिथाङा आरोबाव बुंबावदोंमोन दि बावैसो जोंनि एमपिआ गासै पाकिस्तानाव जोहोलाव जाबाय। पाकिस्ताननि टिभि आरो ससियेल मिडियायाव बिथाङा आसामाव जोहोलाव जानो हादों। बे बाथ्राखौ बुंदों मन्थ्रिया। फिन आरोबाव श्रीभूमि पुलिसआ सा 7 बांलादेशिफोरखौ खादों, जाय सिमा रैखाथि हान्जानि नायगिदिंनायनिफ्राय बारग'नानै आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन। जिल्लानि सिमाजों नांजाबनाय ओनसोलाव हमजानाय बे बांलादेशिफोरखौ जोबनायाव बुधबार खालाराव बांलादेश फारसे दैथायहरफिननाय जादों। बांलादेशिफोरनि गेजेराव 2 आइजोफोर आरो 7 हौवाफोर दंमोन। बेनि गेजेराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बांलादेशिफोरखौ गावसोरनि जोनोम हादोराव दैथायहरफिननायखौ रैखा खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि 29थि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लायबो उदखारि बेरेखा सानखौ चिरां जिल्ला बासुगावनि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि पार्कआव फालिनाय जादों। मैयानि हाबाफारि बादियै फुंबिलिनि आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि सावगारियाव बिबार बावजेनो। जोहोलाव बिथांनिनो आंगो बिसि मानुबती बसुमतारिया गोजोन आरो खौसेथिनि मुङै फारौ आरो बेलुन बिरहोयो। हांख्रायजानाय आलासि महरै फारियै बर' थुनलाइ आफादनि बाहागो लाफैनाय मानाव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर', आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावग्रा ब्रह्म, बारग' केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्म, एमएलए फारियै लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारि, निर्मल कुमार ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, चायखं बसुमतारि, एमसिएलए माधव छेत्री, आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारि, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदराम बसुमतारि, आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि, आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारि आरो अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि तानेश्वर ब्रह्म दैमारि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। दान मोनसेल'सै जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया। सोर दोलोनि सरकार जागोन बे खेबाव? सोर बिटिसिनि चिफ जागोन? सोर दैदेनगोन फैबाय थानाय समाव बिटिसिखौ? नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। सोरबाया बुंदों इउपिपिएलनि सरकार जागोन, सोरबाया बुंदों बिपिएफनि सरकार, सोरबाया बुंदों एपिबिनि सरकार, सोरबाया बुंदों बिजेपिनि सरकार। नाथाय माखासेफोरा रन्जन दैमारि बिथांखौबो चिफ खालामनो थाखाय एपिबि दोलोआव भट होनो थाखाय खावलायदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथां गेदेमाया दासिमबो जोबथेसालियावनो दं। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ दासान्दि लागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो धोनस्री बियाबनि सिङाव गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोनि गुदि आफादखौ दाफुंबाय, जेराव गरायमारि एपिबि प्राइमारि कमिटिखौ दाफुंनानै लानाय जाबाय। उदालगुरि जिल्ला एपिबिनि आफादगिरि हुनक दैमारिनि नुजाथिनायाव लाइमोन आइजो गांखं आरो गाहाय प्राइमारि कमिटिखौ दाफुंनाय जायो आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनो बिबान होनाय आजावनाय हाबाफारियाबो मेहेरगोनाङै जालाङो। गोबां समफोरावनो गिख्रंथाव बांग्रिंनि गोहोमखौ नुनो मोनबोदों आरो खोनानो मोनबोदों। थांनाय माखासे दान सिगाङाव म्यानमाराव जानानै थांनाय गिख्रंथाव बांग्रिंनि गोहोमजों 2000निबो गोबां सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन आरो गोबांथार न' बां आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला चाइना, नेपाल, पाकिस्तान, जापानफोराव गले गले बांग्रिं मावबाय थानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो रासियायाव गिख्रंथावै 8.8 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदों आरो बे बांग्रिं मावनायजों सुनामि जानो हागौ होनना
रासियायाव एलार्ट फोसावदों, जेराव रासियानिफ्राय जापानसिम खैफोदनि सांग्रांथि होदों। जापाननि खौरां एजेन्सिनि बायदिब्ला रासियानि कामचाटकानि बोरिमायारि ओनसोलाव 8.8 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदोंमोन। इउएस जिअलजिकेल सार्भेनि बायदिब्ला बांग्रिंआ लैथोमानि सिङाव मावदोंमोन, जायनि उनाव सुनामिनि सांग्रांथि खौरां फोसावनाय जादों। बांग्रिं मावजेननायनि जायगाखौ रासियानि कामचाटका पेनिनसुलानि सानजा बोरिमायारि खाथियाव मोननाय जादों, जेराव मानसि गैयै जायगायाव मावदोंमोन। रासियानि सुदूर सानजानि कामचाटका ओनसोलाव मैया फुंबिलि समावनो बांग्रिंआ मावदोंमोन। रिक्टार स्केलनि बादियै बांग्रिंनि गोहोखौ 8.8 मेगनिट्युड गोहो मोननाय जादों। मख'नो गोनांबावदि बे समाव रासियाजों लोगोसे जापान, आमेरिकानि केलिफर्नियानि बोरिमायारि ओनसोलाव गिख्रंथाव सुनामि जागोननि एलार्ट फोसावनाय जादों। खौरां एजेन्सियाव बुंबावनाय जादों दि लैथोमायाव 3 फुटसिम गोजौ गुथाल सोमजिनो हागौ आरो बेयो गोबां ओनसोलफोराव खहा खालामनो हागौ होनना मिथिहोदों। थारैनो बिटिसिनि मोननै बर'नि मैखोम राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय समाव खौसे जागोन नामा? फैबाय थानाय समाव बर' हारिया खौसेयै खामानि मावलांनो हानाय मोनसे थासारि फैगोन नामा? बे खेबाव फिन आरोबाव बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा बुंदों, खौसेथि जानायखौ आंबो हास्थायदों आरो खौसेथिया सानसे नङा सानसे जाफुंगोन। जों खौसेयै सावरायनानै मोजां फिथाइ थायहोनांगोन। बेराफारसेथिं एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो बुंदों दि फैगौ आगस्ट दाननि गेजेराव बर'नि राजनितिक खौसेथिखौ लानानै फिन सावरायनाय जागोन। बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जाहाथे थारैनो एबा थाबैनो सावरायनायनि गेजेरजों बर'नि राजखान्थि दोलोआ खौसे जायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।